हेल' लोगोफोर सोर सोर फैदों कमेन्ट खालामहरदो लोगोफोर। माथो आंनियावहाय रावबो फैथ्राब्रा। सोर दंफैयो कमेन्ट हरदोब्रा। माथो कमेन्टबो हरदिया। हेल' माथो कमेन्टखौनो हरथ्रासैब्रा। लाइक होदो एसे। माथो सिरि थाबाय थाखो? माथो दंना गैया जाखो? माथो दंना गैया मारै मिथिनांगौ? सासे दङ माथो। आंनि लाइफआवहाय माथो आब' बिबुंथि थेंक इउ स' माच। दसे समबाबो फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आब'। मैया आं भिडिअ बानायदोंमोन आब', ओंखायनो आं थाब फैफिननाय जादों। गावहाबो आं कमेन्ट हरबाबो रिप्लाइखौनो होथ्रासै जेबो, ओंखायनो हरफैदां। गोजोननाय थाबाय दे आब' फैनायनि थाखाय। मा खालामदों आब'? खबर सबर माबोरै दं? थांबायबो आब'आ? ए दङ। आब' बिबुंथि होनदों मा ओंख्रि जाखो आगै? मा ओंख्रि संदोंथाय नालाय? जोगोनार बाथोनल'नो आब'आ जेबो गैया? दसथायावसो सिरि मोननाय सिखारनो रोंखादों नालाय आङो। ओंखायनो गैया जेबो मैगं लायनो मोनासै।
सोरबा लाइकल' होनानै थांबाय सोरमोनथाय माबा आब' लाइभआवहाय होयोबाबो माखासे मा होनो फेस देखायालासे लाइभ होबाय थाबाबो एसे मनेटाइस खालामनायाव एसे गोब्राब जायोनो ओंखायनो आं जा मोखां नुजानाय हायाबाबो एसे देखायसाबबाय आङो ओमफ्राय सोरनिबा आं जा सापर्ट खालामदों बे चेनेलाव नायबाय आङो गावनि कन्टेन्टआनो गैया दस्रानि कन्टेन्टजोंसो आपल'ड होदलाजोबनाय दा बेफोर उनावहाय बिराद मुस्किल जाहैगोन दा आं नुनायाव आरोखि माखासेफोरखौ नुयो आरो बिदिनो मा ओंख्रि आब' बिबुंथि मा होनो बुथिया ए माथो रावबो फैयाब्रा आं जेब्ला बावलाय माबा बिबुंथिना स' जायाखिसै मा होनो आब' बिथिङा ए नोंगौ आगै जोंना दालि फाथो भाजासो आगै दे आब' गोथावना बिबो भिडिअआलाय नोंसिना मैया माबानायावलाय जादोंमोन जानाया माबायाबो होनदोंना गौथम ना सोरमोनथाय स्ट'रि लाइन माबादों बिसे बेयावहाय माबादों आरोखि नङाबालाय एक्टिंआलाय गासिबो जाजोबदोंमोन दे दासो गोदान नालाय आब' लासैनो जागोन आरो गाव होनदोंना आदा जेमारा पार्ट 2 आवसो मोनथिहैगोन होननानै काहानिखौ ओंख्रिफोरखौ संनो रोंगोन ना रोंलाथाय गावनो दुआखै मा जानला मोनला खोथा रायलायनायखौ गाथ्रा बे गथ'साबो भिडिअ माबानायाव मा जानला मोनला होननायखौलाय हेलौ अननानै एसे कमेन्ट हरदो साथाम दङ माथो साथामबाबो माथो कमेन्टखौनो हरा एसेबो जाबा दाजा लाइभआव फैदोंमोनलै माथो रावबो हेल्पआनो गैया दङ आब' नोंथ' दङ मोनथिदों आब' बिबुंथि नाथाय सोर मोनजाखो सासेया जेबो मेसेजखौनो हराखिसै
आंनि कमेन्टआ जासै बबेनि आब' मोनाखिसैथ' आंबो आं आं स्क्रिप्टखौ बानायाखै जेमार आगैसो बानायदों नुबाय स' जायाखैमोन नै मबाइल गंसेयाव नायदों आब' आं सिखौबो बानाया थाथ' र' आगै दे आब' दे दसे समबाबो आंनियावहाय फैनानै सापर्ट होफैनायनि थाखाय थेंकिउ आब' गोजोननाय थाबाय आब' नोंनिसिम थेंकिउ स' माच आब' हाय सागर गेमर थैंक यू सो मच मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए कैसे हो आप अभी क्या कर रहा है मैंने नया वीडियो डाला है प्लीज सपोर्ट कर लीजिए यार क्योंकि कुछ लेट होने के बाद से मैंने वीडियो डाल ही नहीं पाया ग्रुप में छोड़ नहीं पाया कुछ सागर भी मैंने क्या बोला है कुछ नहीं लेती है ठीक है थैंक यू यार कुछ देर के लिए आने के लिए यार मेरे लाइव स्ट्रीम में क्योंकि आज संडे है ना इसलिए मैं काम में नहीं गया है सुबह शाम में तो जाएंगे 12 बजे के बाद अभी तो 12 बज गया है ना तो जा 2:30 में चला जाएगा मैं काम में 1 नहीं तो 2 बजे में इस टाइम पर दिलीपा बर' थैंक यू सो माच आब' आंनि लाइभ स्ट्रिमाव दसे फैनायनि थाखाय मा ओंख्रि जाखो जोंना ओंख्रिया आब' माबासोलै जोगोनार आङो ओरैनो दिनै मा खबर आङो ओरैनो होनाय नायदों आब' लाइभ स्ट्रिमावहाय नायनानै लां होननानै सागर गेमर चला गया है क्या अगर चला जाएगा तो प्लीज बोल के चला जाएगा नहीं तो मालूम नहीं हो जाएगा ना इसलिए बहानि मोनलाय आब' लिलिबा बर' सोंदों बहानि मोनलाय आं माबानि दतमानि आब' दतमा बालांगा खाथिनि थैंक यू सागर गेमर अभी भी है मेरे लाइव स्ट्रीम में आप जब चला जाएगा आप बोल के चला जाएगा हाँ अभी क्योंकि बोल के नहीं चला जाएगा तो हमको मेरे को मालूम नहीं होगा ना इसलिए दे मोजां आगै आब'लाय अबेनिमोनलाय दिलीपा आब'आ अबेनिमोन मोनोमोन देद्राय थांलायफ्रा आंनाबो आब' पाकिस्तानसो आरोना
हल्ला बे मबाइला बाबू और कैसे और कैसे है आप सागर गेमर जी आपने पूछा ठीक है अभी फिलहाल तो संडे है ना इसलिए काम पर भी नहीं गया तो अभी तो फिलहाल अच्छा है घर में अभी टाइम पास क्या करो इसको समझ कर ही मैं वीडियो अभी लाइव किया है तो अभी आप आया थैंक यू सो मच सागर गेमर निकिता ब्लॉग अब थैंक यू सो मच मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए थैंक यू अब लाइक देने के लिए क्या कर रहा है निकिता अब कैसा खबर है अब निकिता थैंक यू अब निकिता ओरैनो दं खबर सबर माबोरै दं आब' मोजां दे आब' मैया नोंनि LLB आव आं गोबाव थानो हायाखै दे आब' थारमाने आं भिडिअ बानायदोंमोन नालाय थिनथायावसो उन्दुनो मोनखादों आङो बेखौनो एडिटिं खालामबायनो जा खस्थ' कार्टुन भिडिअनि एडिटिं खालामनांगौबाथाय खस्थ' लायो जा टाइम लायो फाव फेसन राव गासिबो मिलायहोजोबनांगौ नालाय होमबाबो मोजां खालामनो हाबावाखैसो आङो सितना तिवारी थैंक यू मैम जी मेरी लाइव स्ट्रीम में आने के लिए आप कैसे अभी हालचाल अभी मैंने नया वीडियो अपलोड किया है मैम जी प्लीज़ रिटर्न कीजिएगा क्योंकि मैंने आपका वीडियो देख लिया है इसके वजह से प्लीज़ रिटर्न कीजिए और आपके इनबॉक्स में मैंने देख के रखा हुआ है निकिता वो जेबो नङा दे अब ठीक है जी चेतना तिवारी ने मैम जी ने बोला अभी क्या कर रहे हैं मैम जी आप आज तो संडे है आपने सागर पाया सर जी बाय सर जी ठीक है सर जी जो भी थोड़े टाइम तक आपने मेरे लाइव स्ट्रीम में आकर सपोर्ट किया इसलिए थैंक यू सो मच सागर जी चेतना मैम जी आप जब जाएगा उस टाइम जाएगा तो आप बोल के चला जाएगा प्लीज़ क्योंकि मालूम नहीं होगा ना इसलिए सागर के मार प्लीज़ जो मैं अभी वीडियो अपलोड किया है ना उसको आप थोड़ा सा व्यू कीजिए प्लीज़ क्योंकि व्यू नहीं आ रहा है ना इसलिए प्लीज़ सपोर्ट कीजिए आप मैं भी आपको रिटर्न दे दूंगा बाद में आब' निकिता थांबाय नामा ठीक है थैंक यू सागर गेमर थैंक यू सो मच ओके सर जी देखती हूँ थैंक यू चेतना तिवारी मैम चला गया है क्या क्योंकि आप कोई रिप्लाई नहीं दे रहे यार ओंखाम जायाखै दाबो आंहा दे आब' आंबो नै जायाखै आब' लाइभ स्ट्रिमसो होदोंमोन नालाय ओरैनो थानो बानानै लाइभ स्ट्रिम होदों आंबो सबिता आब' हेलौ आगै दोन थैंक यू आब' सबिता दे आब' बिदिनो होबाय था दे नोंबो नोंनि माबायावहाय भिडिअआ निकिता आब' जाग्रोनि र' दे आब' दे जाग्रो आब' निकिता जाग्रो दे मा ओंख्रि जोंना आब' जोगोनार बाथोनसोलै जेबो गैया आङो मोनायावहाय थिनथायावसो उन्दुनो मोनदोंना सिखारनायाव नै आं 10था जाखानोसै 9:30 बारखादों उन्दुनो सिखारनो रोङाखै बेनि थाखायनो गैया ओंख्रिया रसा नांबाय दिनै थांखोना माखोब्रा
गैला खारजोब्बाय गैलालै रावबो माथो सासेया सोर अन दं जाखो माथो कमेन्ट बदिया प्लिज कमेन्ट हर एक कार्टन हाय कमेन्ट हर नोंहा मारै मिथिनांगौ ओरैनो दङ ओरैनो एक कार्टुन जानला मोनला होनलाबायखायोलै बे गोदाव सोराव होद कमेन्टखौनो होआखिसै माथो सोर दंबावो हेलौ कमेन्ट हर प्लिज आंनि लाइभआव माथो रावबो फैथारा आंबो थांथारलालै एबार रावनिबो लाइभआवहाय Should not worry. आंबो कबिताबो दसेल' थानानै थांबायगोनलै माथो मेसेजबो हराखिसै मारै मिथिगौ कमेन्ट हरदो सोर दङ जालालै मारै जाबावनांगौलै माथो रावबो कमेन्टखौनो हरा
गोसोखाङो नोंखौनो गोसोखाङो नोंखौनो जेरावखि थाङा नोंनि महराव जाथ्रा माथो गोनाङानो आंनाबो मारै जाखो माथो कमेन्टखौ हरा दङ सासे मैयाबा दाखालिबो आमाया थाखुमाना थाबाय थादों हो हो लावदुम फिफा आमाय राजाग्लावआ थाखुमाना थाबाय थादों नायबाय थाबायब्रा ओमफ्राय अखानायै सोंबाय मारै जाखो मारै माथो जेबो नुवा नोंनि लाइफआवलाय होननानै थारमाने पिकसारा माबाना ओंखायनो सोरमोन जाखो बेबा थांबाय नै बिनि खामोन बे बाराबा हेलौ मारै जाखोब्रा माथो आंनि लाइफआव राव फैया आंनि बेयाव दसेनो थांफिनजोबो होम आं थालालै एबारनिफ्राय आं दाखालि माबानिफ्राय बांद्राय माबा थाखायाखै ओंखायनो रावबो फैयाना मा रावबो हेल्प होना हाबफिनलायबाय नै आंबो थाला रावनिबो लाइफआव एबारनिफ्राय बारा गोबाव सातजन जाबाय लाइफ फैयै थाङो आठजन हेल' एसेथ' खमसे खम कमेन्ट हरदो आंनो बेयाव बिदिं सापर्टसो हरनो नागिरलायदोंमोन सोरखौबा फैनायखौ कमेन्टखौ होआबा मारै सापर्ट होनो दे
Victor. सोर जाखो थाखुमाबाय थानाय गोसोखाङो नोंखौनो गोसोखाङो नोंखौनो जेरावखि थाया नोंनि महराल' हेलौ माथो रावबो गैया हेलो प्लिज कमेन्ट करो कमेन्ट माथो कमेन्टखौ होआ दङ सोर फैयाखै नायखुमागासिनो दं आंखौ मनिसा ब्लग हेल' लाइक होबाय दे थेंक इउ आब' सना आंनि लाइभआवहाय फैनायनि थाखाय दसे समबाबो हेल' दे आब' आंनि लाइभआव दसे समबाबो फैनो हानायनि थाखाय थेंक इउ स' माच ब्लु होदो आगै दे होनसै दे आब' नायलाय आब' होबायमोन आं ओंखाम जाबाय नामा जाथ'वाखै आब' दासो नै माबा ओरैनो थास्लाय स्लाय लाइभ होनायनां होननानै लाइभआवसो फैदोंमोन नालाय आङो ओंखायनो जायाखै दाबो आब' फुङाव साहा लोंनायमोन दाबो गावस्रा जाबाय आंहासो जायाखै दाबो लै मालाय आंनियावहाय
रावबो दे नै माबा खालामनोसै नैबेजों बेजों थांगासिनो दं दे आब' नोंनाव बेजों हरगासिनो दं जाबाबो खुरैसे जायाबाबो खुरैसेखौ माबा खालामसै आब' नायगासिनो दङ जाबाबो खुरैसे जायाबाबो खुरैसे बर'नि मा होनोमोनलाय बेखौ साम' सावथालफोरनि रखय दे हरगोन दे आब' हरगोन नायगासिनो दं ने आब'आ जाबाबो खुरै जायाबाबो खुरैसेखौ फुल भिउ खालामनानै नायाबा माबा जायोलै आंनाथ' नै मैया मा होनो माबा खालामनाया सेस 15 ना बेसेबांबा जाबाय जोब्बाय मानसिफ्रा फुल नायनानै खालामना हराना बेयावहायनो दे हरो आगै हरगोन आब' आगैयाव अबेनि बबेनि मोनथाय ना मोनखाय आब' अबेनि मोनथाय आं माबानि दतमा जोंना दतमाबो गोलैयो बेयो गसाइगावबो गोलैयो गेजेर खन्द'नि आरोखि जेखिजाया बालांगा खाथि जोंना आं भिडिअ'खौनो मोजां लाबोनो हाला देना बेबोथ' गाज्रिसो जायाखैना आब' बेबो जादों भिडिअ'आ नायगासिनो दं आं ओमफ्राय मा होनदों आंहाबो जायो सानफ्रामबो 15था नङाबा बिदि जायो सानसेयावनो जायो आब' मानो होनना बुङोबा सानसेयावहाय 10थानि बारा सापर्ट लानो नाङा आरो भिडिअ'खौ फुल भिउ खालामालासे सापर्ट खालामहरोबाथाय बिदिनो गासिबो आनजाजोबो मैया आंनाबो बारा जादोंमोन ना लानाया ओंखायनो आंनाबो आनजाफिनजोबदों आरोखि आंना आनजाफिनजोबदों ओमफ्राय आं गोजानथार माथो लाइभआव सापर्ट लानायानो आनजायो बिसोर माबाना आब' फुल भिडिअ' भिउ खालामा बिदियावहाय आनजायो फुल भिडिअ'खौ नायनानै सापर्ट लाबासो आनजाया आब' फार्स्टआवहाय नायग्रोनांगौ बेनिफ्रायसो कमेन्टनि उनावसो सापर्ट खालामनांगौ होमबासो आं कमेन्ट हरबाय आब'नो आं गोजानथार माथो अबेनि आब' नोङो ओरैनो खायफा फुल सापर्ट माबा फुल भिडिअ नाया ओरैनो ससेल' 30 मिनिट 30 सेकेन्ड गाहाम आं गगामुगनि आगै दे आब' ओरैनो मानसिफ्रा 30 सेकेन्ड 1 मिनिट गाहामल' भिडिअ नायोना बिदि नायनानैल' सापर्ट खालामो बिदि नायबा जाखाला बे आन जाखायो जेरैखि जाया गखाथारा इउटुबनिफ्रायनो आन खालामनानै होयो
आं माने नेगासिनो आब'ना 5 मिनिट 14 सेकेन्ड दा 4 मिनिट 6 सेकेन्ड थांबाय आं आब'नि नायनाया मा ओंख्रि जाखांखो आब'आलाय साम' जादों आब'आ बेसे गोबाव जाखो आगै लाइभ होनाया आं बारा गोबाव जायाखै आं बारा गोबाव जायाखै आब' बिदिनो आधा घन्टासिम बारसिगोन खोमा आं लाइभबो होदलाबायखाया लावजों अमा बेदरजोंसोमोन आगै दे गोथाव आब' नै खालामसै दे नै आं नै दा भिडिअ'आ जोब्बाय नालाय एबार सापर्ट खालामबाय आं एबार बेना नोंना माबा जाला आरोखि एबार आनसापर्ट जानाय नंला आरो 10थानि बारा सापर्ट लानो नाङा आब' आरो डिसक्रिपसनावहाय लिरनाया आंनि माबायावहाय नायनानै नोङो माबा मानोना मा डिसक्रिपसनाव जेबो गैया लिरनाया दा डिसक्रिपसनखौथ' बुजिखागोन आब'आ भिडिअ माबानायावहाय मा लिरो मा लिरा टाइटेल डिसक्रिपसन एखे गासिबो मिलायजोबनाय जानांगौ नङाबानो माबाया जानो नागिरा आरोखि भिउआ डाउन जालाङो नोंना माथो 545 साबसक्राइबार जाबाय आब'ना बेखौ डिसक्रिपसनखौ मोजाङै माबानो नाजा आब'आ ओमफ्राय र' कमिउनिटिखौ बानायनानै दङ दे मोजां जादों बेखौबो प्लेलिस्टखौ माथो बानायनानै लायाखै आब'आलाय बेखौ बानायनानै ला आं लिराखैथ' आरो आं लिराखैथ' आरो आं बुजियाखिसै आब' माखौ होनदों लिराखै बुजिबाय डिसक्रिपसनावहाय ओमफ्राय मोनसे खोथा भिडिअखौ आपल'ड खालामोबा मोनसे कपिराइट मोनसे माबा दङ बेखौ कपि खालामनानै नोंनि डिसक्रिपसनाव होनानै ला नङाबा बायसान्सनि मा होनो 90%आनो बा 95%आनो सेभ जायो आरोखि कपिराइट स्ट्राइक फैनायनिफ्राय डिसक्रिपसनावहाय लिरनानै ला आब' थारमाने मोनसे माबा दङ बेखौ लिरनानै लायाबा मोजां रोङा आं दाबो मा खालामनांगौ आंनि माबायावहाय नाय आब' डिसक्रिपसनाव मा लिरदों आङो मा लिराखै आंनि चेनेलावहायनो दंखायोना बेखौ लिरनायखौ बेखौ ओमफ्राय इउटुबाव सार्च खालामबानो मोनखायो स्ट्राइकआ माबोरै माबाया बेखौ लिरबा कपिराइटआ जाया आरोखि थारमाने एखमबा समावहाय नोङो दस्रानिफ्रायथ' नोङो गान एबा सं एबा फिसा क्लिपथ' थिखोना लाबोनाय जायोना आब' बेखौ नोङो आपल'ड होफानाय जायो बेखौ होयोबा जाहैबाय नोङो कपिराइट स्ट्राइक फैनो नागिरा आरो फैया डिसक्लेमारावहाय नाय आब' होमबानो बुजिगोन नोङो मा होनदों आब'आ मोजां रोङा आं दाबो मा खालामनांगौ सोरबा गोरोंफोरखौसो खालामनो होनांसिगोन खोमा नोंगौ नोंनि आब' आं खाथियावबा आं खालामनानै होगौमोन दा हनै गोजानसो जाहैबाय थेवब्लाबो आंनाव टेलिग्राम दङ माबा जयेन बेयावहाय माबाबा आं खालामना हरगोन नोङो जयेन जायोबा आरोखि टेलिग्राम बे आंनि चेनेलाव दंखायो डिसक्रिपसनावहाय होनाय
बेवहाय जइन जायोबा नों सोङोबा आं खोन्थाहरगोन आरोखि मा मा लिरनांगौ मा मानांगौ। आंबो बांद्राय रोंजोबा थेवब्लाबो गोदानबाबो आं सार दङना जोंहा सासे टेस अम आर्या सार जि दङ सासे बिनि फोरोंनायावहायसो रोंनाय जादों आरोखि मोनथिनानै लानाय जादों माखासेखिनि आं जा बे सारनिफ्राय मोनदों बेखौ नोंनो खोन्थादों आरोखि आब'नो। गगामुगा बिसिगोन जाबावथाय आं थांफेरबावासो। चिरां ना मा गोलैयोथाय आब' गगामुगा? थांखोना माखो आब' मनिसा? थाङोबा खोन्थालांदे अननानै। धेमाजि दे आब' दे धेमाजि औरै आंबो खेनसेल' थांफेरदोंलै बेजों धेमाजि सिला फोथार बे सिला फोथारावहाय थांदों आरो सिला फोथारद्रायथ' नङा मारैबा नामथारलै बावबायलां आगोलाव थांबाय आंबो। बावलायलांबाय गोबावथारसै आंबो थांनाया। ओहो आं आगोल सेंग्रा समाव थांनायालाय माथो जाखो रेलवेयावहाय मावनाय समावहाय। मा होनदों आब'आ सेमेनसाफरिखौ मोनथियो? मोनथिया आब'। सिमेन्साफुरिखौ मोनथियो? मोनथिया आब'। आं गोबावसैमोन नालाय थांनाया आब'। आगोलावसो थांदों। दावा गैला माइया खोख्लैलांजोबलायबाय दा हनै। आसिफोराव फैदों खोमा। आं आसिफोराव फैदों खोमा। आं हरैजाय थांदों थांनाया आरसिफोराव गोबावथारसै नालाय ब्रा आब' बावबाय आङो जायगाफोरनि नामफोरखौनो मारैबा होनलाजोबोमोनलै। हरै आं थांनाय जायगायाव बर' गामि दंलाजोबोमोनलै मारैबा। गोबावथारसै खमावबो 15 बोसोर 20 बोसोरसो जाफ्रामहैबायदां 15 बोसोरा 20 बोसोरथ' नङा 15 बोसोरसोआथ' जाखासिगोन पाक्का 15-13 बोसोर जागोन आरो आं थांनाया ओंखायनो बावलाजोब्बाय। सासे दंबावो माथो कमेन्ट बुङाथाय सासेया। मोनसे बाबु बे मबाइला जिखुनु जाया आब' बे डिसक्रिपसनाव होनायखौ मोजाङै सोलोंनानै ला आब' नङाबा आसिफोराव फैदों खोमा सिदला फोथाराव जोंनि थांबावनांगौ आगै सिला फोथारा जोंनि थांबावनांगौ आगै बुजिबाय आब'। गोबावानो जाबाय दा नंगौ आब' गोबावथारसै आङो। आं सेंग्रायावसो थांदोंमोन नालाय ओंखायनो। सेंग्राबो होनजाबावले होमबा बे समाव फाल्थुक-थारसोमोन नालाय सेंग्रासा। सोर थाखुमानानै दङ माथो कमेन्टखौनो हराखिसै आङो सासेया। नाव सोर दं आगै न'आव सोर दं आंजों दङ आब'। फिसाला सासे दं ओमफ्राय आंनि बुरि दङ ओमफ्राय
आइ बाबा बाजै आदामोन दं आरोखि ओमफ्राय गासिबो आलदा जाजोब्बाय आलदा आलदा जालाजोब्बाय गावबागाव संसार जानाय जाबाय आरोखि सोरमोन जाखो सासेयाबो खोन्थाहरोबा आं बेनोबो सापर्ट हरसिगौमोन नैबे आइडिजों आं मोजाङैनो देयाखै दे आब' सासेयाबो कमेन्ट हरबा बेनोबो सापर्ट हरसिगौमोन आङो सापर्ट दा कमेन्टखौ हराबा मारै हरनो दे सोर जाखो बुजियाखिसै मिथियाखिसै बे आइडिजों सापर्ट हरगौमोन आं दिपालि फैदोंमोन ना लाइभआव आगै दहाय फैदोंमोन आब' नाथाय दसेल' थानानै थांबाय रायज्लायस्लाबनो मोनाखिसै सापर्टखौनो हरस्लाबनो मोनाखिसै आब' बिबुथिबो फैदोंमोन दसेल' फैनानै थांदों बेबो गावसिनियावबा लाइभआव बिसिबा गोबाव थायो आङो आब' बिबुथि मोननावहाय जोबजासे नाथाय दसेल'नो थाफैयो गावसिनाबा आंबो दोनखानोसै बारा गोबाव थाला आब' माथो रावबो फैखाया जेखुनु जाया आब' अननानै दसे समबाबो फैदों आंनि लाइफआवहाय गोजोननाय थाबाय आंबो दसे थानानै दोननोसै आरोखि 1 घन्टा फुरा जाग्रोथोंसै आब' 8 मिनिट खुनुरुखुम थाबावनानै दोननोसै आगै आंहाबो मबाइल चार्ज गैला दे आब' दे मबाइल चार्ज गैयिखौलाय माथो खालामनो आब' दसे सम आंनि LLB आव फैनानै सापर्ट होफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आब' सना उननि लाइभफोर होनायावहाय बिदिनो सापर्ट होबोबाय थागोन होननानै आं नोंखौ आसा खालामबाय आब' जे नों आंखौ सापर्ट होफैदों दे आब' आंबो नोंनियावहाय सापर्ट हैगोन आब' बिदिनो सापर्ट होबाय थागोन आं नोंबो अननानै आंखौबो एसे सापर्ट हो आब' मानो होनना बुङोबा जों बर'जों बर' सापर्ट होलायाबा मारैथो जानो आब' सार्ज होनो नांसिगोन र' दे आब' दे सार्ज होनानै लाग्रो मानो होनोबा जों आब' बर'जों बर' सापर्ट होलायाबा जोंखौ सोर सापर्ट होनो ओंखायनो सापर्ट हो आब' आंबो नोंखौ सापर्ट होगोन ओमफ्राय सोर जाखो सासेया थाखुमानानै थाबाय दे थाबथायो गासैनाबो आं लाइभ नुबानो दे थांखायो गासैनियावबो आं लाइभ नुबानो दे आब' दे गोजोननाय थाबाय आब' दसे समबाबो नों आंनि लाइभआवहाय फैनायनि थाखाय जिखुनु जाया आं 6 मिनिट थाबावनोसै खुनुरुखुम 1 घन्टा थानोसै आरोखि ओमफ्राय आंहाबो खामानियावहाय थांखानांसिगौ ना ओंखाम जानानै खामानियाव ओंखारलांसै आंबो ओंखारबाय दे बाय दे आगै दे आगैसो बावदों सरि थेंक इउ आब' दे थेंक इउ गोजोननाय थाबाय नोंनिसिम आब'आ थाङाखैबा मोनसे कमेन्ट हरफिननायलाय थारमाने आं ब्लु लाखिफिनदोंमोन थांनायखाय ओंखारबायदि आं बायाखै हनै सोर गाज्रि फाजिनो दोनदो ओंखाम खुरनोसै